जे कास्टम बसुमतारिया सोर जे कास्टम बसुमतारिया सासे बिटिआरआव भटार गैयै सासे सुबुं आरो जोंनि मिथिनायाव कास्टम बसुमतारिया सासे गेसाव आलु होननानै जों मिथियो आरो बिथाङा दिनै बे जायगायाव फैनानै गुदुं मोनसिया गुसु मोनसिया बायदि बाथ्रा बानसावनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव आरो बेयो लाजिथाव होननानै आं सानो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय दिनैहाय 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनिफ्राय मोनसे खौरांगिरि मेल जोङो लेंदों दा बेहायनो जोंहा नुजाफैनो हानाय जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जोंहा गाहाय नेहाथारि निखिल बरगयारि बिथां जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आइजो गांखुनि जोंहा आफादगिरि हेमा बसुमतारी बिथां 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनिनो जोंहा लाइमोन गांखुनि जोंहा गाहाय नेहाथारि यादव दाहाल बिथां जोंनि ब्लक आरो प्राइमारि कमिटिनि गासै दैदेनगिरि नोंथांमोन दिनैहाय मोनसे गोनांथार जे जोङो हाबाफारिखौ लानानै जों मोनसे खौरांगिरि मेल जोङो लेंदों दा बिनि गुबै थांखि आरो नोजोरा बेनो जे थांनाय 23 सेप्तेम्बर 2023 इं अक्ट'खालि जे जोंहा लावख्रिगुरियाव जे जोंहा बे हादान होस्रांनायनि सायाव इभेक्सन खालामनायनि सायाव जों मोनसे क्लियारिफिकेसन होनो जोङो लुबैदों दा जोङो नैबे जाथायनि सायाव जोंहा दिनै हाग्रा बिफाननिफ्राय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोना रायजोफोरनो मिथिहोनायखौ जोङो नुदों आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि बै लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरनिफ्रायबो रायजो राजाफोरनि गेजेरजों माखासे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहाबो रायजो राजाफोरनो फोरमायनाय जोङो नुदों आरो बिनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुन आफादफ्राबो निश्चय बिनि सायाव खौरांगिरि मेल लिंनानै बायदि बायदि बाथ्रा सावरायनाय बा सोंखारिलायनाय बे बाथ्राखौ जों नुनो मोनदों दा बेखिनि बाथ्राखौनो लानानै जों एसे क्लियार खालामनो जोङो दिनैहाय सिगांदों दा बाथ्राया बेखौनो बुंनांगोन जे लावख्रिगुरि गामिया जोङो नुनायाव थांनाय 2019 मायथाइनिफ्राय लानानै देग्लाय थामहिनबा 2023 मायथाइसिम बे लावख्रिगुरि गामियाव जे निज्ला दैजों थामहिनबा बुहर दैजों गोबां बेबादि दै बानानि गेजेरजों बेबादि माखासे गाज्रि हालोद बा गाज्रि थासारि बे जाथायखौ जों नुबाय थादों आरो जोङो बेखौनो बुंनो लुबैदों जे नैबे लावख्रिगुरि गामिनि जे रायजो जानाया निश्चय बिथांमोननि थाखाय खैफोद गोनां मोनसे थासारिखौ जों नुनो मोनदों आरो बेफोरखौ लानानै जोङो गोबां समाव रायजो राजाफोरजों आफादफोरजों हाग्रा बिफाननि दैदेनगिरिफोरजों जों सावरायलायनानै माखासे पलिसिफोर जोङो लागासिनो दङमोन बा लानायनि हाबाफारिखौ जोङो सानबोबाय थानाय जादोंमोन नाथाय दिनैसिमाव जों बे हाबाफारिखौ जोङो लानो हाफैयाखै थामहिनबा जोङो बे जायगायाव जेरैबायदि थांनानै थानायनि जे सुबिदा बे सुबिदाखौ जोङो नुयैलाय बै गामिनि रायजो राजाफोरखौ जेब्लाबो जोङो खावलायबोबाय थानाय जादों आरो खावलायबोदोंब्लाबो नाथाय जोङो खावलायनायनि जे फिथाइ बे फिथाइखौ जोङो निश्चय मोननो हायाखै दा फैयै फैयै जोङो दाख्लैहाय जे 23 सेप्तेम्बर 2023 इं अक्ट'खालि जे जोंहा बे लावख्रिगुरि गामिनि माखासे सुबुंफ्रा जे नैबे निज्ला दैनि सानजाजों थानाय जे जोंहा बाहाय हा दङ दा जोंनि मिथिनायाव 1993 मायथाइयावनो बे जायगाखौ बिथांमोना निश्चय हाग्रा एवस्रांनानै बे जायगायाव बेसर फाथो बायदि बायदि आबाद खालामनायखौ जोङो मिथिनो मोनदों आरो बिथांमोनखौ बिनिफ्रायनो माखासे रांखान्थि आरजिनाय बेखिनि बाथ्राखौ जोङो मिथिनो मोनो आरो जोङो बेनि गेजेरजों बिथांमोना एसेब्लाबो जिउ खांनायनि राहा जादों होननानै जों सानो दा बाथ्राया जाबाय थांनाय जिखिनि सनिबारखालि जे जानाय जाथाय बे जाथाया जोंनि थाखाय खोब साननो गोनां जानानै फैदों आरो बे जाथायखौ जोङो जागोन होननानै जोङो सानाखैमोन नाथाय दुखुनांथावै बे जानानै थांबाय आरो बिनि सायाव निश्चय जों दिनैहाय नुनो मोनदों गोबां माखासे दोलोनि सुबुंफ्रा बाव थांनानै मोनसे राजनितिक खालामहैनायखौ जों बाहाय नुनो मोनदों आरो बेखौ जोङो माब्लाबाबो बेबादि राजनितिक खालामगोन माब्लाबाबो जों सानाखैमोन नाथाय बे राजनितिखौ दिनैहाय खालामनायखौ जों नुनो मोनदों दा बाहाय थांनाय माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बे जायगायाव थांनानै जे इभेक्सन जानाय सुबुंफोरखौ जे नायनायजों लोगोसे गोबां माखासे बाथ्रा बांसावनाय बेखौ जों नुनो मोनदों आरो बे बांसावनाय बाथ्राफ्रा निश्चय
ओंथि गैया होननानै जों बुंगोन, मिनिंलेस होननानै जों बुंगोन। मानोना बे जायगायाव जोङो गोबां बोसोर बिथांमोननि रायजो जानायजों जोंहा लोब्बा दङ आरो बिथांमोनहा माबादि रायजो जाबोदों बेखौ जों 100% जों मिथिगौ। आरो बिथांमोननि मोजांनि थाखाय जों जेब्लाबो दोलोनि जानानै बे ओनसोलनि नागरिक जानानै जों निसय सानबोबाय थानाय जादों आरो बिथांमोनखौ जोंहा अननाया 100% जोंहा दङ आरो जोङो भबिष्यतआव फैबाय थानाय समाव बिथांमोननि थाखाय जोंहा माबा मोनसे मावनो गोनां दं होननानै जों सानो। दा बाथ्राया बेनो जे दाख्लै सुनिबारखालि जे जानाय जाथाय बिनि साननै उनाव जोंहा समबारखालि BPF दिल्लीनि हान्जाया बे जायगायाव थांनानै रायजोफोरनि जे नैबे जाथाय जानाय बेखौ लानानै गोबां माखासे बाथ्राफोर बानसावनायखौ जों नुनो मोनदों। आरो बाहाय बुंनो थाङोब्ला कास्टम बसुमतारी, बे कास्टम बसुमतारीया बाहाय फैनानै गोबां बाथ्राखौ जोङो बिथाङा बुंनायखौ जों नुदों। आरो जों बेखौनो सोंनो लुबैदों जे कास्टम बसुमतारीया सोर? जे कास्टम बसुमतारीया सासे बिटिआरआव भटार गैयै सासे सुबुं आरो जोंनि मिथिनायाव कास्टम बसुमतारीया सासे गेसाव आलु होननानै जों मिथियो। आरो बिथाङा दिनै बे जायगायाव फैनानै गुदुं मोनसिया गुसु मोनसिया बायदि बाथ्रा बानसावनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव आरो बेयो लाजिथाव होननानै आं सानो। आं आसा खालामगोन इयुनाव जाहाथे बेबादि गुदुं गुसु मिथियालासे बाथ्रा बुंलाबायनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो, आं बेखिनिखौ लुबैगोन। आरो बिथाङा जोंनि बिटिआरनि EM सार रन्जित बसुमतारी बिथांनि सायावबो गोबां गाज्रि बाथ्रा बुंलाबायनाय आं बेखिनिखौ नुदों। आरो जों बेखौ खावलायगोन जाहाथे बेबादि बाथ्रा बुंलाबायनायनिफ्राय बिथाङा जाहाथे गोजानाव थायो। आरो जोङो बै जायगानि थाखाय जथेस्थ' दा जोङो मोजांनि थाखाय खामानि मावनाया सोलिबाय थादों आरो इयुनाव बिथांमोना पार्मानेन्ट मोनसे सलुसननि थाखाय बियो फैगासिनो दं, जों बेखौ बुंनो हायो। आरो जों बेखौनो बुंनो लुबैदों आरो बेखौनो जों सोंनो लुबैदों जे जोंहा नैबे समस्तिनिफ्राय 14 नं चिरांदुवार समस्तिनिफ्राय BPF दोलोनिफ्राय जोंनि BTC गावखुंथाय सरकाराव जे 17 बोसोर जोंहा जोंनि बे ओनसोलनि जोंहा बारग' डिपुटि चिफ लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा बे ओनसोलनि सासे मावथि जानानै बै जायगानि जेंनाखौ नुनानै बिथाङा बै जायगानि मानसिफोरनि थाखाय मानो हानि मोन्थायखौ मानो होलांनो हायाखै? 17 बोसोराव बिथाङा मानो हानि मोन्थायखौ होनो हायाखै? दिनै जोंनि UPPL सरकारा दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै बिथांमोननि थाखाय माबा मोनसे खालामनायनि जे राहा लामाया सोलिगासिनो दङ आरो बियो दिनै नङा निश्चय गाबोन जागोन। दा बिनिखायनो जों आसा खालामदों बैफोरबादि माखासे बाथ्रा बानसावनायनिफ्राय बिथांमोना जाहाथे गोजानाव थायो। आरो जोङो नुदों जे BPFनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों जे थांनाय समाव जे 2019निफ्राय 2023 सिम गोबां बाना जाबोदों। बे बानायाव जोंनि UPPLनि दैदेनगिरिफ्रा बे जायगायाव थांनानै जेबो रानाखै होननानै बुंदों। UPPL सरकारनिफ्राय जेबो हैयाखै होननानै बुंदों। बे UPPL सरकारनिफ्राय हैयाखैब्ला जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा जोंनि रन्जित बसुमतारी दैदेननाय सरकारा बै जायगानि रायजो राजाफोरनि गोबां दुखु जारलायाव जोङो बाहाय निसै एसेब्लाबो जों हंखा संनो हादों। जोङो सरकारनि जानानै गोबां बाहाय बुस्थु बाहायनो राननाय आरो बिथांमोननि थांनानै थानायनि जे सुबिदा सरकारनि जिखिनि आसनि बै आसनिफोरखौ जों बिथांमोननो होनाय जादों। आरो बिथांमोना दिनै नुवा हुसिया मिथिया हुसिया सुलु लाया हुसिया बेबादि बाथ्रा बुंनाया जोंनि थाखाय खोब लाजिथाव आरो बेबादि बाथ्रा बुंनायनिफ्राय जाहाथे बिथांमोना गोजानाव थायो, आं बेखौ खावलायगोन। आरो आङो बेखौनो खावलायनो लुबैदों जोंहा आरोबाव बे समावहाय जोंनि BPF दोलोनि जा मोनसे समाव एक्सपेल जानाय प्रहलाद ब्रह्म बिथाङाबो बे जायगायाव थांनानै गोबां बाथ्रा बांसावनायखौ जों नुदों। प्रहलाद ब्रह्मआ सोर? प्रहलाद ब्रह्मआ बे जायगानि सोमोन्दै मा मिथिगौ? प्रहलाद ब्रह्मखौथ' जों सासे एक्सपेल जानाय मानसि होननानैसो मिथियो। आरो बिथाङा बे जायगायाव फैनानै बायदि बाथ्रा बांसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथाङा दिनैनिफ्राय बे जायगायाव फैनानै बेबायदि बाथ्रा बांसावनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो, आं बेखिनिखौ खावलायगोन। मोनसे खोथा बुंनाय जायो आरो माने गुबुन हारिखौ होआ नाथाय बर' हारिखौ मोनसे होबाय थायो हादान सिफायनायनिफ्राय बे मोनसे बाथ्राखौ बुंबाय थायो। बिथांमोना नटिस मोनाखैबो होनना बुंबाय थायो रायजो राजाफ्रा ओमफ्राय मा जादों बिथांमोना खबर मोनाखैमोन नामा, खौरां मोनाखैमोन नामा? जोंनि मिथिनायाव बिथांमोनखौ होनायनि थाखाय निसय इनफरमेसना दं होननानै जों खोनादों। नैबे जोंनि रुनिकाटा फरेस्ट रेन्जनिफ्राय बिथांमोनखौ होनायनि थाखाय जोङो एसेब्लाबो होगोननि समखौ जोङो मिथिनो मोन्दों आरो बे ओइदिनखालि बिथांमोना थांनानै बे होनायनि खामानिखौ मावदों होननानै जोङो मिथिगौ। आरो बाहाय खुनु बर'नि बाथ्राल' बाहाय फैनो हाया, बाहाय गुबुन गुबुन जाथि गुबुन गुबुन हारिया जे जायगायाव बेबादि जुदि
आयेन बेरेखा जुदि हादान एवस्रांनानै जुदि बेबायदि खालामदोंबा बाय बर'नि थाखायल' होगोन बे नङा, गुबुन जाथिखौबो निसय होनायनि सरकारनाव बिथांखि थागोन। आरो जोंनि मिथिनायाव नैबे जिखिनि दा लावख्रिगुरि गामिनि सानजाहा जे न' एसेब्लाबो बादा खालामहैदोंमोन, बे बादा खालामहैनायाव जोङो मिथिगौ जे माखासे बोसोर सिगां बे जायगाखौ रायलायनायनि गेजेरजों बिथांमोननो होनायनि थांखिया निसय दङमोन, नाथाय बिथांमोनहा बे जायगायाव सम आरो बोथोरजों खाब जानानै बे जायगायाव खारलांनो हायैनि थाखाय, फरेस्ट बिफानजों सोमोन्दो लाखिनानै बे जायगायाव थांनानै GPS खालामनो हायैनि थाखाय नैबे हानि जे मोन्थाय, बे मोन्थायनिफ्राय बिथांमोनहा निसय गोजान जानांदों। आरो जोंनि मिथिनायाव बे हाखौ दिनैहाय फरेस्ट बिफाना, हाग्रा बिफाना इक' ट्रास्टनो बिफां गायनायनि थाखाय एलटमेन्ट खालामनानै होदों, बेखिनिखौ जों मिथिगौ। दै होबथानाया निसय एसेबाबो आवगायदों नोंथांनि मिथिनायाव, बे गामिखौ दै होबथानाया माबायदि जानानै दं नोंथांनि मिथिनायाव? जोंनि मिथिनायाव जे थांनाय 2022 मायथाइनि 12 जुलाइ खालि आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे जायगायाव फैनानै बे जायगानि थासारिखौ बुजिफैनानै बे जायगानि पार्मानेन्ट मोनसे सल्युसननि थाखाय बिथांमोना खामानि मावनो थांखि लादों। आरो जोंनि मिथिनायाव बे खामानि मावनायनि जे हाबाफारि, बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनै नङा गाबोन बे ओनसोलनि जे दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय आरो बे लावख्रिगुरि गामिनि रायजो जानायनि मोनसे सुबिदाया निसय मोजां फारसे फैनो हागौ, फैगोन जों बेखौ मिजिं खालामो। आरो बे निज्ला दैनि जिखिनि हा खुरखानाय आरो दैबाना जानायजों गोबां जेंनाजों भुगिनांनाय, बे जेंनाया निसय पार्मानेन्ट मोनसे सल्युसननि राहाया फैगासिनो दं, जों बेखौ मिथिनो मोनो।